मुंदांखा रोजाबगिरि फरायना फुंबिलि बसुमतारी गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय जोंनि रिसेपसन कमिटि एबा गारिनिफ्राय बरायबाय थेंक इउ बिथांजों लोगोसे दंफायो मुंदांखा रोजाबगिरि धर्मेश्वर बर' बिथांखौबो जोङो गांसे आर'नाइजों बरायनि बिथांखौबो जोंनि बरायनायखौ आजावनो थाखाय खावलायनाय जाबाय धर्मेश्वर बर' थेंक इउ गोजोन्थों लोगोसेनो मुंदांखा रोजाबगिरि फुंबिलि बसुमतारीनि अनसुलि बिमा रेणुमालि नार्जारि बिथांगिरि बाजेटखौ गांसे आर'नाइजों बरायगोन आबहावा गसंनो थाखाय खावलायबाय लोगोसे जोंनि बरायनायखौ नाजावनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय जोंनि मुंदांखा रोजाबगिरिनि अनसुलि बिमा रेणुमालि नार्जारि थेंक इउ लोगोसे मिउजिशियान जोंनि देंखोगिरि बिथांमोन दङ दामजु दामगिरि हिरक ज्योति बसुमतारी किबर्ड दामग्रा बिथांखौ जोङो गांसे आर'नाइजों बरायगोन हिरक ज्योति बसुमतारी लोगोसेनो दङ देव बसुमतारी बेस गिटार बेस गिटार दामग्रा गेदेमा देव बसुमतारी बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय लोगोसेनो दङ लिड गिटार दामगिरि गबिन्द बसुमतारी लिड गिटार दामग्रा गबिन्द बसुमतारी गोजोनबाय बेनि उनाव दङ पेट दामग्रा अक्ट'पेट दामग्रा जफिन बर' बिथांखौबो गसंनो थाखाय खावलायबाय बेनि उनाव लिडार दामगिरि अमर मुसाहारि बिथांखौबो गसंनो खावलायबाय गोजोननाय थाबाय बेजों लोगोसे जोंनि गेजेराव आलासि दङ मानगोनां जोंसार बसुमतारी प्रेसिडेन्ट कार्बि आंलं बड' सेने आर्टिस्ट एस'सिएशन बिसानि आफादगिरि बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो खावलायनाय जाबाय गोजोननाय थाबाय बेजों लोगोसे दङ फोरोंदाव बसुमतारी कार्बि आंलं सानसेयाव आफादनि नेहाथारि फोरोंदाव बसुमतारी गोसो सिंनिफ्राय अननाय मोजां मोननाय बावहरनाय जाबाय दे ओमफ्राय मोसागोन ना मोसाया जाखो मोसागोन ना आरो जायलाय आरो जागोन ना ओरै जों उनसो गानानै मोसागासिनो थाबा मारै जानांगौ जाखो उनबाबो मोसानांगोन दे आरो मादैमोना गसंनोथ' हानाय नङा जाहैबाय ने दसे आखाइखौ हमनो हागोन ना बिनानावफोरजों लोगोसे दसे इन्टाराक्सन कार्बि आंलं बिसानिफ्राय बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायगोन बेनिखायनो बरायबोनाय खावलायनाय जाबाय पिटि दिनैनि जे खुंफुं आफाद आङो गासैनिसिमबो रोजा रोजा साबायखर थेंक इउ स' माच आंखौ लेंहरनायनि थाखाय आं जोबोद मोजां मोनदों सफैनानै आं सानाखैमोन जे एथ'बां ऑडियन्स नोंथांमोनखौ नुनो मोनगोन होननानै सानाखैमोन आंनि एक्सपेक्टेशना उल्टा जाबाय आरोना आङो सानदोंमोन बारा बुरजा फैनाय नङा दांनो खिन्थु नोंथांमोनखौ नुनानै जोबोद मोजां मोनदों आंबो रंजाखांदों गोसोआबो ओमफ्राय फैनाय समावथ' खायफाया नुबोदों जानांगौ आंबो नांथानानैसो दङमोन लामायाव नांथानानै दंमोन बेसे गोबाव ओमफ्राय एसे उनाव जोंहा कमिटिनि अननायाव सफैबाय थाबैनो ओमफ्राय जोबोद मोजां मोनदों दिनै आंखौ जेरै रिसिभ खालामदों थेंक इउ जोबोद मोजां रिसिभ खालामदों थेंक इउ स' माच आरो अननाय मोनगोन होनना आसा खालामनाय